Halo logoफोर नै ना एवगासिनो दं आं आंनि बिमा बुरि फैदोंहाय लोगोफोर ओमफ्राय नाजों अनलाजों जानोनो ओंखायनो ना फिस गिदिर गिदिरखौनो अनलाजों संनानै होनोसै आं लोगोफोर ओमफ्राय नाखौबो बिदैजों एसे थब थब बानायनानै होनोसै बेनिफ्राय लोगोफोर अनलाजों नाजों संनो लादों आं नै अनलाजों नाजों दा नाखौ एवना लाग्रोदो नै खारैयासो बाब्बाय नामाहाय माथो गोजा जाथारबाय ना होसनबाय दे लोगोफोर जब्ब' अनलाजों नाजों सामिसाव मा बुङोहाय अनलाजों नाजोंखौ अनलाखौ मा होनोलै चाउल गुरा रानजा खारैया बारा जाबाय खोमाहाय आंना जायाखैहाय होजेननायखायसो बिदि गोजा नुदों नै अनलाजों नाजों संबाय लोगोफोर अनलाजों नाजों जानो लुबैदों नाया अनलाजों ना फिस गिदिर गिदिर लोगोफोर नै दानिया बे जाबाय मा होनो बेखौ जों होनो बेखौ गंगार दुन्दिया बेनिफ्राय सोरबा सोरबा होनो बेखौ खासिथारा माने सोरबा सोरबा बेलेग बेलेग बुङो आरो बेखौ माबाखौ बेखौ गंगार दुन्दियाखौ बेनिफ्राय एक्चुअलि बियो दैलांनि माबा आरो दैलांनि दुन्दिया बेखौ सोरबा सोरबा खासिथारा होनो सोरबा गंगार दुन्दिया होनो जों बेखौ गंगार दुन्दिया होनो ओमफ्राय नोंथांमोननि रावआव मा बुङो अननानै आंनो फोरमायहरदो दा बेखौ अनलाजों नाजोंआव होनोसै आं होनो जाबाय नै लोगोफोर अनलाजों नाजोंआ आयै नायासो गेलेलांबायहाय मोननायनि लामायावसै दा एसे गोदौ होबावनानै बेवहाय गंगार दुन्दिया होनोसै आं बेनिफ्राय संख्रि साखिबाय खांबाय नै लोगोफोर अनलाजों नाजों आं संगासिनो दङ नै खासिथारा होनोसै बेहाय दा लोगोफोर नै दानिया होबाय आं गंगार दुन्दिया अनलाजों नाजों आंना मोनबाय बेनिफ्राय मान्दे भाजा एवखांबाय दा मुला भाजा एवनोसै आइमोननो खुरनानै होनोसै आं ओंखाम ओमफ्राय सरि ना बाथोन देबावनांगौ दा बायदियाव दुन्दिया मोना नालाय बेनो दुन्दियानि खामानि होयो आरो जों मोनफ्रोमबो ओंख्रियावनो बेखौनो बाहायो अनला सबाइ खुमब्रा गासिबावबो मोनबायहाय नै अनलाया खाङा दे नोजोर ओंखाम उखैबाय उखैयाखै नोंहा मा क्लासाव मोनलाय एबार बावलायलांबाय क्लास 3 ओमफ्राय नोंना रल नाम्बारा बेसेबां रेंकआ नोंसिना गैथ'वा होआ पजिसनखौ होआ आच्छा आवगायनिखौ खिथादो आरो मोनाखै
नै आंना बैग्रिया बिबार बारबाय लोगोफोर नै बैग्रिया बिबार बारबाय नोजोर नै बैग्रिया बिबार बारजोब्बाय देनां जानो फै दे नै दा बायदियाव बारखायो बिबारा ओमफ्राय बै सिङाव ड्रेगना थायनानै थाबाय नामाथाय रावबो नागिरहैनोनो रोंला नै एसे मोनबावनांगौमोनहाय जोंना जानोसै ने जोंना बेबायदियानो नों रोंगोन ना रोङाहाय खानो मारै खायो एसे ओरै फिदिंबानो जायो ओरै फिदिंबानो थाल्ला गाबोयो र' नों सुहाबजागोन आं खानोसै जाखाबाय ड्रेगन दाख्लै आब सान्दोनिया लांबायना थाइनै आनै सान्थिखौ दे काटने के लिए चल ड्रेगन जानोसैहाय आइनो जाहोनो थाइसे आपेलबो दं नै आपेल सान्दुङाव दोनदों एसे गरम खालामदों फ्रिजनिफ्राय दिहुननानै थौ लोगोफोर आं दा ड्रेगन जानोसै नै ड्रेगन जानोसै आं नुबायना लोगोफोर नैबे जाबाय ड्रेगन नै हाबाय नै दाना नैबे जाबाय बाथोननि बेखौ बाथोन देनोसै खालामनाङा ओरै सिदाला बिदि सिदाला नुदोंना सम सम आंखौबो खिथा सम सम बेखौबो खिथा फख्रियाव ना लायनांगौमोनलै जोंनाबो नों जानो हायो ना हाया बाथोन जाया जानो बाल गोथावसो मोनथारो माथो जा थुदो ओरैजाय लां आबैखौ लांलाय फै लोगोफोर आंजों बियार लोंफानो बानहर आयै ओरै होनहरलाय ओरै ना हरनानै फै लोगोफोर आंजों थांबा बियार लोंनो लोगोफोर नै आं आइनो ओंखाम होग्रोबाय आइ अनला गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों इस नोजोराबो नोजोर नों भाजा जाया बाथोन जादो एसे जाया दे होमबालाय र' आं दै लाबोथ'वाखैमोन दे सानसे नैबे जोंनि आइ लोगोफोर बिनिफ्राय आइया जोंनाव बेनो फैनाया जोबथा जासिगोन ना फैबावनो हागोनथाय बुंनो हाला बिराद देहाया गाज्रि जाबाय जेने थेने बियो खेबसे फैबाय जोंनाव बिनिफ्राय फैनो हागोन ना हाला बेखौ बुंनो हाला आयै हरनै थालांबावदो हरनै थाया थानाय नंला नोजोरना क्लास दङ ना दे जादो आइ आं बेलेगाव थांनो दे दसे नों जाबाय थादो नोंसोर जाना थाग्रोदो आं बेलेगाव थांनांगौ दङ आं थांग्रोनोसै लोगोफोर आं आइनो ओंखाम होग्रोबाय नै अनलाजों ना गिदिरजों बिनिफ्राय नैबे मान्दे भाजा ओमफ्राय मुला भाजा दंमोन मुला जालानो नै बाथोना गोसाद्राय जादों आलौ गोसाद्राय जादों जाबाय बाथोनखौबो आलौ गोसाद्राय जादों नामा होनदों बाथोना थिगानो दे होमबालाय दे आइया ओंखाम जागासिनो दं आइनो होग्रोबाय जों आइया माने मुलि थुलि जानांगौ थायो नालाय बेनिफ्राय आइया जोंनाव बेनो जोबथा फैनाय जाखो ना माखो बुंनो हाला माने एकदम देहाया दानो मोजां दानो गाज्रि जाबाय आरो बेनिखायनो उनाव फैनो हागोन ना हाला दा गाव अनलाजों नाजों जानो लुबैनायखाय संनानै होबाय लोगोफोर दा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो थेंक इउ